आरो दसे समल'सै दिनै मोनाबिलिनि 7:10 जागायगोन सुपार ब्लु मुन। साखाफारा जा 2023 मायथाइनि गुबुन खेब गिदिर आरो जोंखाल माखाल सुपार ब्लु मुन नायनो। दिनै राखि पुर्णिमानि सानाव ब्लु मुन नुनो मोनगोन। दिनै 7:10 ब्लु मुन नुनो मोनगोन होननानै बैगानिकआ फोसावदों। बिनि उनाव सुपार ब्लु मुनआ 14 बोसोरनि उनावसो जाफिनगोन। बेनिखायनो जुदि दिनै नायाब्ला 14 बोसोरसिम नुनो मोननाय नङा। बेनिखायनो साखाफारा जा 2023 मायथाइनि गुबुन खेब गिदिर आरो जोंखाल माखाल सुपार ब्लु मुन नायनो थाखाय बैगानिकआ फोसावदों। दिनै अख्राङाव जोबोद गिदिर आरो जोंखाल माखाल नुनो मोनगोन अखाफोरखौ। मानोना अखाफोरा बुहुमनि जोबोद खाथियाव फैगोन। दिनै अखाफोरा बुहुमनिफ्राय 3,57,244 जानथायाव थागोन। जों फ्रायनो वान्स इन ए ब्लु मुन बे बाथ्रानि फावखौ बाहायो। बेबायदियैनो मोनसे ब्लु मुनआ जर'खा मानोना बे मोनब्रै पुर्णिमा थानाय बिदिन्था जुनिया अखाफोर होननानै बुंनाय जायो। space.comनि मथे दानि नैथि सुपारमुनआ दिनै बुधबार मोनाबिलिनि 7:10 जागायजेनगोन। बृहस्पतिबार खालि भारतीय सम मथे फुंबिलिनि 4:30 जोबोद रोखायै सुपार ब्लु मुन नुनो मोनगोन बैगानिकनि बायदिब्ला। नासानि मथे अखाफोर ओंखारनायनि गेबें 2 घन्टानि उनाव बिनिफ्रायबो बांसिन जोंखाल माखाल गिदिर जागोन अखाफोरा। ब्लु मुनखौ बृहस्पतिबार खालि फुंबिलिनिफ्राय 6:46 सिम नुनो मोनगोन। भारताव थानाय सुबुंफोरा मोजां नुथाय नुनो मोनगोन होननानै मिथिहोदों बैगानिकआ। फैगौ सुपार ब्लु मुनआ 14 बोसोरनि उनावसो जाफिनगोन। आरो बेनि उनाव 2037 मायथाइनि मार्च दानावसो जाफिनगोन गुबुन मोनसे जाथाय। बावगारनाङा दिनै मोनाबिलिनि 7:10 जागायजेनगोन सुपार ब्लु मुन। इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमआ। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमआ होगासिनो दं 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि एक्सेन्स। बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल, बाजाज सिटीनि मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलनि बाइकखौ आरसि आरो इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो ल'एस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसो बायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमावबो बाइक बायगिरि बिथांमोना खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लोगोसे एक्सेन्सआव फैनानै नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमआ नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंसे हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9395-303-476 9101-547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।